हाबा जागोदाना बैलाय बैनो हौवा गोदानानो थैबाय औ मैयासो हाबा जादों मोनायाव थैबाय सानाव हाबा जाबाय मोनायावनो थैबाय ओंखाम उखैनाबो उखै गालांबाय उन्दुनो ओंखारनायाबो उन्दुनो ओंखारगाबाय आयै हाबाब जेबो गैया खस्थ' खालामनानै जायोमोन दखान सखान होनानै फिसा सासेखौ फोरोंगासिनोमोन आं जेबो मावनो रोङा आंहा जेबो गैया आं बोरै खांलांगोन दा फिसा सासेखौ बोरै फोरोंगोन आं बेनि दुखु आंहा आंनि फिसाखौ मावरिया खालामनो नाङामोन ओंखाम उखैनाबो उखै गालांबाय उन्दुनो ओंखारनायाबो उन्दुनो ओंखारगाबाय आयै हाबाब जेबो गैया खस्थ' खालामनानै जायोमोन दखान सखान होनानै फिसा सासेखौ फोरोंगासिनोमोन आं जेबो मावनो रोङा आंहा जेबो गैया आं बोरै खांलांगोन दा फिसा सासेखौ बोरै फोरोंगोन आं बेनि दुखु आंहा माबोरै जाजेननाय जों सानो जों उन्दुबाय दा ओमफ्राय बिहा मबाइल होननायगासिनोमोन आहाबो नायफादोंमोन बिखौ ओमफ्राय कारेन्टआबो बै माबायावनो अर बायदि जोंदोंमोन बिदि गोजौआव जोंदोंमोन ओमफ्राय गावहा सिखारनानै एसे हाखु दाखु थाबायदोंमोन थाबायनायानो थाबायबाय दा ओमफ्राय बेयावनो दामबाय दा बे गावहा एसे फासयो मानसियानो फासयनानै ओरै हायाव खोलैबाय ओमफ्राय बे गावहा ओइ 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 होनबाय ओमफ्राय सोरबा दरखौ नारदोंना जायखिया नारदोंना आखाइजों बोखारनाय जाबाय बिरा ओमफ्राय न' सिङाव हाबबाय ओमफ्राय मानसिखौ थिखोबाय ओमफ्राय आंहा सिखारबाय मा जाखो होननानै सिखारबाय दा ओमफ्राय खामसालियाव ज' दावराव जाबाय थाबाय बेखौनो नायबाय थाबाय थैनाया बारा थैयाखैमोन एसे जिउ दङमोन थैहांनो नागिरदोंमोन बेवहाय टु लाइनावहाय थाजादेरदों आरो नैबे थ्रि लाइना दोंसे जनानै टु लाइन थाराव नांदेरदों आरो थाबायनो हाला बुंबायनो दा बिसिनावबो नांदों जाहैबाय कारेन्टआ माने मानसिया सिरियास जाबाय माइनावनो थांथारो आइ खुबजायनो थांसिगोन आइ खुबजायनो न'नि मानसिखौ नांगौ जायो थांदों बांग्रि मावग्रोदों सिगां ओमफ्राय बांग्रि मावनायनि 1 घन्टा बा 1 घन्टा जास्लाबाखै बिदियावनो आधा घन्टा फरेयैनो बे बुस्थुआ जादों आरो ओमफ्राय बै खामग्रोबाय जोंबो मिथिया उन्दुजोब्बाय हाबा जानानै उन्दुबाय ओमफ्राय दाना फिसालाया बोरै मिथिखो फिसालायासो आयै बाबा सिखार सिखार कारेन्ट खामजोब्बाय सिखार होनना बुंबाय ओमफ्राय जोङो अकस्मात सिखारनानै आंबो आयौ खामजोब्बाय आयौ न' खामजोबसिगोन होननानै आंबो ओमफ्राय बे माबाखौ बै न'नि खुन्जुमानिखौ बोखोनानै आङो दोनबाय आं बिदि खालायनो रोंदों आरो नङाबा जोंबो मा जागौमोन मिथिया ओमफ्राय दाना बे खामखांनानै बाव हम खामबावबाय बाव बिदि खामबाय आरो जि खामखाबाय बावबो बैनाथ' बैना ब्लाव ब्लावखा बेनाथ' गिलु बेहायबो खामफैबाय खोनानो मोनदों हायानो सर्ट जाजोबदों हायानो सर्ट जाजोबखादों
हायियानो सर्ट जाजोबदों सेन्देल गाननाल'सिनो थाबाय दा आथिङा सेस गुदुं गुदुं जिम जिम मोनजोबखादों सर्ट जाजोबखादों आथिङा ओमफ्राय दाना सेन्देल गानदो होननानै सेस न'आव माने सेन्देल गानना हाबजोब्बाय जों ओमफ्राय बिदि जाखादों सेन्देल खुबाय दाना आथिङा ज्रेम ज्रेम मोनजोब्बाय बिदि जाखादों थैथारनायाथ' न'खरथाम थैथारनाया जखमा सानै बिसोर भगबाननि अननायाव माबाबाय आरो बे साथामा थैथारबाय लोगो लोगो मैयानो थैदों साथामा आंनि फंबायाबो थैबाय आंनि फंबाय असे आरो सानैल'मोन जों आं बिब' ओमफ्राय बे फंबाय हाबा जागोदान होननाया हाबा जागोदाना बैलाय बैनो ओमफ्राय बैनाबो फिसाला सासेल'मोन जोंनि खाथिना हनै हौवा गोदानानो थैबाय औ मैयासो हाबा जादों मोनायाव थैबाय सानाव हाबा जाबाय मोनायावनो थैबाय ओमफ्राय बबे खोलानियाबो फिसाला सासेल'मोन गथ'आ सेंग्रासो आरो बेबो थैबाय गैला मैयानो साथामबो थैजोबखादों हाग्रामा बारना थैदोंनो बे हौवा गोदान जानाया हाग्रामा बारलांदोंमोन डक्टरनाव हामबायबायो खोमा होननानै हाग्रामा बारनानै थैदोंनो गथ'आ जोंना बियादैया हौवा गोदाना जों बिजय मोसाहारि ओमफ्राय हौवा गोदाना माबा माइखेल होनो दा माइखेल ओमफ्राय दैमालु नार्जारि बे जोंनाथ' बिजय मोसाहारि फिसाजो सासे थालांबाय हिन्जाव थालांबाय दा हिन्जावा हनै डाक्टारनावसो लांबाय दा एम्बुलेन्सजों दा मावबायरासआव फरायो आंना बिजानैया गोदाव सोराव जाबाय दा बिराद माबा जाबाय दा पुलिस एरि माबादों दा मोनायाव फैदों दाबो फैदों दं दाबो बांग्रि मावदों खयथासो जाखोमोन 10ता बायदिखा 10तासो जाखाबायमोन औ बांग्रि माव औ ओमफ्राय बे 11:30 बायदियावनोखा बांग्रि मावखांनानैसो बे जाथाया जादों बांग्रि मावबो जाखादों दां आन्दासाव ओरै लाइनाव गोलैदेरबायना